बिजनी बलामगुरि ओनसोलनि थाखाय गोजोनथाव रादाब मोसानो मोजांग्रा लाइमोनफोरनि थाखाय बे समाव लानानै फैदों मोजां रादाब बिजनी बलामगुरियाव गोदानै मोसानायनि सोलोंसालि बेखेवनानै होबाय बड'लेण्ड डान्स फ्ल'रआ बलामगुरि बाजारनि सोनाब साहाजों गायसनजानाय बड'लेण्ड डान्स फ्ल'रखौ फिथा होनानै बेखेवनानै होयो फावखुंगुर पेटारसन ब्रह्म बिथाङा हाबाफारियाव बाहागो लायो चिरां जिल्ला बिसानि आफादगिरि रनजित उजिर बिथांजों लोगोसे बड'लेण्ड डान्स फ्ल'रनि मोसानो फोरोंगिरि सोमजोर बसुमतारी आरो सोलोंसाफोरजों लोगोसे दिथागिरिफोरा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों मोसानाय फोरोंगिरि सोमजोर बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला बे एकाडेमियाव गुबुन गुबुन रोखोमनि मोसानाय सोलोंनो हागोन होननानै फोरमायदों लोगोसे सोलोंसाफोरनि मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं होनना फोरमायदों बिथां मोसानाय फोरोंगिरिया बेनिखायनो गोबांथार मिथिनो आरो मुं थिसननो थाखाय 9101391940 नङाब्ला 8876911706 बे जानबुं नम्बराव आबुङै खौरां लानो हागोन। गिबियावनो आङो दिनैनि बे हाबाफारि बा मोनसे मोसानायनि सोलोंथाइ खुलिदों जाय बिथांमोना खुलिदों बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होग्रोगोन आरो बिथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव बलामगुरि टाउनाव नैबे लकेसनखौ लादों खोब मोजां मोनदों आङो बे गरम बन्दनि समाव गोबां गथ'फोरा फ्रि थानो लुबैयो फ्रि थानायजों लोगोसे देहायारि एक्सारसाइसबो नांगौ मोसानाया मोनसे देहानि एक्सारसाइसनि थाखाय बिराद मोजां आरो बेबो मोनसे सोलोंथाइ मोसानायजों लोगोसे जोङो गावखौनो गाव गोबां रोखोमनि सिनायथिबो होनो हायो सोरबा सोरबा टेलेन्टेड गथ' ओंखारोब्ला बिथांमोनखौ आरो जाय बिनि गाइड होग्रा मास्टारफोर बिथांमोना गोजौ फारसे सुबिदा होलांगोनखौ आं सानदों आरो जाहाथे बयबो जेनेबा गथ'फोरखौ ओरैनो दोनालासे बेफोरबायदि मोनसे मोजां मोसानाय देहायारि एक्सारसाइस बेबायदियाव एडमिसन खालामना होयो गार्जेनफ्रा आं बेखौनो खावलायगोन आरो नोंथाङा बे बेलायाव आङो बेखौनो बुंनो सानगोन जे सोलोंथाइया मानसिनाव थानांगौ गिबि सोरबाया जुदि फावखुंगुर बा फावखुंग्रि बा एक्टिं खालामनो मोजां मोनोब्ला बिथांमोना सोलोंथाइ थाग्रोनांगौ सोलोंथाइ थायोब्लासो मोनफ्रोमबो स्टेप बाय स्टेप दावखोनायनि थाखाय सुबिदा मोनो माने सोलोंथाइ एसे खम जायोब्ला थारमाने गोजौ फारसे दावखोलांनो थाखाय एसे जांख्लाया गुसुं जानानै थायो बेखायनो सोलोंथाइ थायोब्ला गोजौ फारसे दावखोनायाव इजिला जालाङो आरो आङो एक्सुवेलि डान्सआवहाय 2009निफ्रायनो फैदों डान्स खालामबोबाय थानानै आङोहाय बिजनियावहाय मोनसे इनस्टिटिउट खालामबाय बड'लेण्ड डान्स फ्ल'र ओमफ्राय बेनिफ्राय जों गामि ओनसोलावहाय गोबां टेलेन्टेड मानसिफोर थायो जाय सुबिदा मोना बिथांमोना जों टाउन एरिया बा गोजान गोजान जायगायाव थांनानै सोलोंहैनो खाबु लाहैनो एसे खस्थ' जायो थांलाय फैलायनि थाखाय बेनि थाखायनो आङो एसे गामि साइडआवहाय थांनानै माखासे टेलेन्टेड गथ'फोरखौहाय जोङो फोरोंहैनो बोखांनो हायो नामा होननानै बे थांखिखौ लानाय जादों जों दायो बिजनियाव गोबाङानो सोलोंफैयो खिन्थु माखासे आं गार्जेनफोरखौ लुबैयो बुंनो लुबैयो जाहाथे फिसाफोरखौहाय गथ'फोरखौहाय उन्दैफोरखौहाय एसे सिरियास भाबैहाय फोरोंनो नाजायो जाहाथे गथ'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनाया बिमा बिफानि सायाव दायथ' थायो नालाय दा गथ'फोराथ' उन्दै सोलोंनो गोसो गोनां गथ'फोर दङ दा बिथांमोनखौहाय गार्जेनफ्रासो दायथ' लानांगोन जों गार्जेनफोर लाबोबासो बिसोरबो सोलोंफैनो हागोन बेनि थाखायनो गार्जेनफ्रा एसे लाबोनानैहाय गावसोर लांलाय लाबोलायखौ खस्थ' खालामनानै जों गथ'फोरखौ फोरोंनांगौ ओरैनोथ' दा जि आंनि बिजनिनि जि स्टुडिअ जा सोलोंगासिनो बिथांमोना दा खुब इमप्रुभआनो जाबाय गोबां मोजां जालांबाय जे सिगां जागायनायाव जे गानायफोरखौनो बारा थिग रोङामोन दा दिनैहाय बिसोरो दा स्टेप मोनसे होबानो मोनसे स्टेप देखायबानो क्लियार हालांनाय जाहैबाय दा बिदिनो आवगायलांगासिनो आरो नैबे जे गोदानसे दा जों बेवहाय बलामगुरि दिनैनि जि अपेनिं बेवहाय जोङो फरायसाफोरनि थाखाय सोलोंसाफोरनि थाखाय जोङो दा बेखौनो जों दा बेसिक्सफोरखौ जोङो होलांगोन बेनि उनावहाय जों गोबां फर्मफोर दं जेरै वेस्टार्न फर्मआवहाय जों हिप हप कन्टेम्परारि बलिउड स्टाइल फ्रि स्टाइल लकिं स्टाइल बायदिखौ जोङो होलांगोन आरो लोगोसे आङो क्लासिकेलबो आङो जे
क्लासिकेल बेखौहाय आं सोलांनो नाजादों बेयावहाय जेनेबा काथाक नङाबा भारतनाट्यम बेफोरखौ आङो लाबोनो नाजागोन जायखिया स्टुडेन्टफोरनि सायाव आं बेखौहाय स्टुडेन्टफोरखौ नायनानैहाय गार्जेनफोरनावहाय रायलायनानै आं बे क्लासिकेल फर्मखौहाय लाबोनो नाजागोन आरो